गोमादों आरो गोमादों खारगासिनो बे हिसाबा सोरनियाव थानो सानै साथामनि गथ'नि बिमा बिफा गोमानाय खारनाया दिनैनि गोदान बाथ्रा नङा। दा बावैसो सानै गथ'नि बिफा डेभिड नार्जारी मुंनि सासे हौवाया गुबुन हिनजाव लाना खारखुमानायाबो जुरिजेननाय रादाब नङा। गमामायैनो मा सोलिदों बर' समाजाव? अखा नायब्लानो खारनाय आरो खारनाय, सोरबाया सोरनिबा बिसिखौ, सोरबाया सोरनिबा फिसायखौ, अखा नायब्लानो सोरनिबा हिनजाव सोरनिबा हौवा खारनाय खौरां बिजोङाव फेसबुक इउटुबाव नुनो मोनगासिनो दं। बे खारनाया बर' समाजाव गोदान हारिमुनि महर लाबाय। सनितपुर राङापारा हालामनि सिङाव थानाय 5 नं खैलाजुलि गामिनि राधिका नार्जारीनि फिसाय डेभिड नार्जारीया थांनाय माखासे साननिफ्रायनो गावनि बिसि आरो फिसाज्ला फिसाजोखौ न'आव आलाय सिलाय खालामनानै खारखुमानानै दं। राधिका नार्जारीया बिसि आरो आंगोनि गथ'खौ गारनानै खारखोमालांनायाव नखरनि सुबुंफोरा गोबां दुखुआव दं। डेभिड नार्जारीखौ सोरबाफोर बहाबाफोर खना खनला थाखुमानानै थानाय नुयोब्ला 8474855193 नम्बरनि गेजेरजों नखरसिम फोरमायहरनो खावलायदों बिसि राधिका नार्जारी आरो बिमा एटानी नार्जारीया। बियो न'आव फैफिननांगौ आरो आंनि गथ' सानै दङ, बिसोरनि इयुननि खोथा दङ, बिसोरखौ नायग्रा रावबो गैया। जायनो नुयो आंनि बिसायखौ खबर होनानै आंनि न'सिम सफैनांगौ बेखौ खावलायो। थांनाय शुक्रबारनिफ्रायनो गैया, दासिमबो फैयाखै। फन खालामनायाव मा होनो? फन खालामनायाव हिन्जावासो दिखाङो आरो मानो नांगौ होननानै हिन्जावासो आंखौ सोंफिनो। बातासि दाउगापुर गामिनि सनजिला बर'। रायलायनायखौथ' मिथियो होमबाबो हमदांना मोनाखैमोन। बिखौ हमना मोनाखै अबाव दङ। हौवायाथ' गेजेर गेजेर हरो, आं बिखौ नागारा होननानै बुङो बिबो आं सोंबाथाय, आरो फैयाखौनो होनबाय थायो इयो। सिम खावलायनाय जे आं फिसायखौ आंनो नांथारगौ, खोन्थाहरनांगौ। खुलुमबाय रायजो राजा जाया बे चेनेलखौ नायदों। आं खावलायदों आंनि फिसालाया शुक्रबार, नैबे थांनाय शुक्रबाराव सासे हिन्जाव सानै फिसा गोनांखौनो लाना खारदों। दायो गावहाबो न'खराव सानै फिसा दंखायो। दिनै बियो बातासिपुरनि दाउगापुर गामिनि सनजिला बर' होननाय फिसा सानै गोनांखौनो लाना खारबाय। बियो समाज बिरुथि मावबाय आरो आङो दा बेखौ माने जाया बेखौ नुयो बियो जेन जोंनिसिम खबर होयो। आंनि दा बे फिसौ सानैयाबो बिफाखौ नागिरबाय थादों आरो आंनि रिकुवेस्टआ बेनो जेन नुयोब्ला बेखौ जेन जोंनिसिम खबर होयो। बियो फैफिनथों, जे गाव गोसो सोलायनानै गोसोखौ बेबायदि खालामदोंब्लाबो जेन बेखौ गारनानैबाबो बेयाव न'आव फैफिनथों, जों बेखौ हास्थायो। आंनि गामिया 5 नं खैलाजुलि पारा आनसलिक।